दंफैयो लोगोफोर दोद गुफुर लाला बेखौ दोला खिन्थु बे बारा मोजां जागोन बेनिफ्राय खथ' मैला नाङो इयो जे जिर' नोंनि फिसाजोनि फेन दानना दोन बेखौ लादो बेखौ ला एमान दाम गांनैजों एक्स' लादोब्रा बेसेबां होनदों 260 आयु एसे साइथार आसियासो आं दाखालि बिदिनो लादों आसियासो लांदों बेखौ बेजों बैजोंसो बेखौ मा आसियासो लादों मा दाखालि आसियासो लांदों गैया दङ मानसि गैया मानसि गैया माइ गायनाय दा माइ गायनो हायाना बिसोरना सा खरस जागाय थाखा फैसालाय अहा मोनगोन थाखा फैसा अभाबनो दा नानै सेमिस्ला मोजां बेनि सेमिस्लाथाय मोजां ला दंखायो मोजां बेबादि गैया नालागे नांला न'आवनो दंखायो मेरला आच्छा नांला देनां लानोसैब्रा र' 150 लादो गावस्राबो दाना मेगन सालायबाय आंहा 150 लादो थाखो दंथारो फैदों माब्र आरो मा सोर एखेसो नालागे आरो दखान अबरे गांनै ला दा बिलाइल'सो लानो नङा bisa sebelah lagi. Hah? Gimana itu? Lagi ini bisa mulai saya. Mulai sini. Ini mulai sini. Kalau sekarang mesti jam berapa? Nanggo. Keluar sih. Pas musik. Mau jangan nanggo. Ada gizi kayak. Enggak waktu dan nasi. Gizi kayak bukan malam. Oke, kamera mari ke sini nama. Mari deh, malai video. Dia sari-sari sampai sari. Ini? Bebe. Siapa perala? Itu pun deh, last one. Itu buat langganan. Isi barang. Ya, dia. Jangan. De. Lada. Like. Look, last. Last. Oh, deh baik nak. Pula baik. Oh, ini buat foto sedang mulai. Itu saja, mungkin tak berapa. Tangbai, singgau. Utai baik nak sana. Everybody khalai kau. Deh, mobile buku. Nih, jawab baik nak. Nih, entah kau nang orang kau deh singgau. Roda lagan tuh, mau kitchen. Udah, benar juga belai. Batai negeri jemka. Rolai jauh dang toh, hei. Bijung bagi jawab mana nama nih?
बेयावनो थादो बेयावनो थादो आफेल गोनां जायगाथिं लाबोनो नाङाखै दे आफेल जानाय दावराव नाम्बाराबो खा बे थैयो फैदो गथ' लांसै आइदे गारिया बबेथिं दंथाय इथिंसो दां ना बैथिं दङ टट' गारि गारिया गंसे दं हरैसो दं मालाय मिथिखायो सावो खोमा जेराव थांफेरनो नालाय दाबो नै बेखौ आइ मुलि दौसैरा मेगन खालि बे जों मोनफैबाय लामायाव मोनफैबाय जों अखा हादोंमोन ख्रेब ख्रेबनो सालथेनाव मोनफैबाय जोङो न'आव लोगोफोर अखा जाबजाबथारै दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन लोगोफोर बाय बाय